BTR गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ साबायखर होयो बेखौ आं मिथिबाय। BTR गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ साबायखर होयो बेखौ आं मिथिबाय। थारैनो गोजोनथाव बाथ्रा जे बेखौ जोङो थांनाय बोसोरनिफ्रायनो नाजागासिनो दंमोन बिथांमोनखौ लाबोनायनि प्रसेसखौ नाजायै थांनाय दाखालि फार्स्ट मेआव जेब्ला जों गोदान दिल्लीयाव थाङो निउ दिल्लीयाव अब्ला त्रिमुर्ति जोंहा CM सारनि रेसिडेन्टआवनो जों बेखौ रायलायो आबुङै आरो बेवहाय जोंजों दंफायोमोन जोंहा BTRनि मानगोनां चिफ सार प्रमद बर' आरो रोहोनगोरा MP राज्यो सभा आरो मानगोनां दिपेन बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो जोंनि Ndfb वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि रुजुग्रा मोसाहारि बिन'येल वारि आरो जोंनि गासै टिमा दङमोन। बेवहाय रायलायनाय जादों जे बिथांमोनखौ लाबोनायनि प्रसेसखौहाय जे बिथांमोना गोबां सम जाबाय जिहेतु बिथांमोननि टार्म्सआबो जोबनायहालागै सहैगासिनो दङ बेनिखायनो शिफ्ट खालामजानायनि बेबस्थाखौ जिहेतु जों सिगांनिफ्रायनो एपिल खालामबोबाय थादों दा बेबायदि हिसाबै 1 थारिखआवहाय रायलायनायनि गेजेरजों बिथाङा उइथिन 1 उइक जोंनि सिगाङावनो सार हिरेननाथ सारनो कल खालामबाय जे बिथांमोनखौहाय थाबैनो काजलगावआवहाय शिफ्ट खालामनांगौ होननानै थिग बेबायदिनो बिथाङा खोथा होनाय बायदियै उइथिन 1 उइक बुंदों नै दिनैनि दिनावहाय बिथांमोना काजलगावआव सफैनो हाबाय आरो जों Ndfb हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो बाख्नायदों आरो जोङो दिनै बाख्नायनांगोन जोंहा दिनै BTRनि गासै मावफुं सोद्रोमा सारमोनखौ आरो स्टेटनि CM सारखौबो जों दिनै बाख्नायदों आरो जोङो दिनैनि बे लाबोनायाव साबेसे फैदों आरो सोर फैदों दिनै बे लाबोनायावहाय गासै 7 दङ CBIनि गिबियावनो रिफिकां गयारि ओमफ्राय जज बर' खरगेस्वर ओमफ्राय आवगय ओमफ्राय राजु सरकार बिथांमोना साबाया दिनै मोजाङै सफैबाय आरो बेयावनो थाथ'सै। नोंथांमोननि मिथिनायाव साबेसे फैगोन? दायो साबा दङ CBIहा जोंहा गासै 6 जन दंमोन दा गुवाहाटीनि 10 दङ जोंहा नाब्ला सारा बिथाङा दङ बिसोर गासै 7 दंमोन CBIनि। नोंथांमोननि मिथिनायाव बाव लाबोनायनि उद्देश्यआ मा? लाबोनायनि उद्देश्यआ जिहेतु बिथांमोना बेयाव गोबाव जाबाय टार्म्सआबो जोबहांनायलागै सहैबाय बेनिखायनो एसे मोजां अबस्थायाव मोजां परिबेसाव दोननो होननानै बिथांमोनखौ लाबोनाय जादों। माखासे थाबोनाय Ndfbनि जिखिनि केस जायफ्रा जेलाव दङ बिसोरनि खबरा माबायदि? ओरैनोथ' जोंहा CBI हिसाबै 7 दंमोन दा सासेल'सै जोंहा नाब्ला सार ओमफ्राय NIE हिसाबै दङ NIEआव गुवाहाटीयावहाय दङ सा 52 ओमफ्राय क'क्राझाराव सासे ओमफ्राय नगाव जेलाव सासे दा बिथांमोननि केसआ जिहेतु सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव फैबाय दा स्टेटनिफ्राय डिस्ट्रिक्टआवहाय केस वाइज हिसाबै हरजोबनाय जासिगोन दा जोंहा फैगौ 20 तारिखआव क'क्राझाराव दङ दिनै क'क्राझारनिफ्राय 20 तारिखनिफ्रायनो जागायजेननाय जागोन जों मिजिंथिदों 20 तारिखनिफ्रायनो बिथांमोननि केसआबो गासैबो पजिटिभ लाइनाव खारगासिनो दङ। ANM GNM नार्सिं आरो पेरामेडिकेल कर्स लानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरियाव डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों ANM GNM नार्सिं आरो गुबुन मेडिकेल कर्सनि मोजां खाबु। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। अदालगुरि सहरनि ब्रह्मसेबा आश्रमनि साखाथियाव थानाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गाहायै ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। भारत सरकारजों गनायथि होजानाय बे सोलोंथाइ फसंथानाव ANM आरो GNM कर्सजों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोर फारियै BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Accident and Emergency Technology,
BSS Diploma in General Health Care Maternity Assistant, Emergency Patient Care Technician, BSS Diploma in Sanitary Health Inspector, BSS Diploma in ECG Technician, X-ray Technician, Nursing Assistant आरो Physiotherapy कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर आरो पेरामेडिकेलनि गासै गोनां जौगा थाखोनि आगजुफोरनि खाबुनि गेजेरजों फोरोंथाइ होनाय जायो। लोगोसे थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुखौ बे फसंथानाव मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? मेडिकेलाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि सोलोंथाइ लानो थाखाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनफैदो। बांसिनै मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला अदालगुरिनि DC कर्ट रड बैग्रिगुरि जोंसार क्लाब PD अफिसनि साखाथियाव थानाय BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव फैनानै थोंजों सोलाद लाफैनो हागोन।